एकिउरेट नङा। लानाया जाहैबाय जाय बे हेड इनस्टिटिउटनि दैदेनगिरि अन्थाइगोरा नार्जारिया गावनो लानाय जादों। जोंनि बे माबाखौ होफिनाब्ला जोङो गोख्रों आयेननि राहा लागोन। जोंहा बेसेबां खरसा थांदों बेफोरखौ जोंनो नांजोबगौ। जाय गथ'फोर थाबोदों बे गथ'फोरनाव जोङो सोंखादोंमोन, जाहाथे फंबाय दङ जे नोंसोरो ओंखार थांगोन ना थाङा? थांगौमोन आंकोलमोन, खिन्थु जोंहा फैसा थाखा गैया, थांफिननो गोसोमोन, बे खोथाखौ बिसोरो बुंदों। आरो बिनि मैयानि प्रेस मिटनि गेजेरजों अन्थाइगोरा नार्जारिनि सोलो बाहायनायबो जानो हागौ। सासे गारजेना बुंदों, गारजेन बिथां आं नोंथांखौ थांखिनानै बुङो, जाय बिथाङा जिबायदि खोथा बुंदों, नोंथाङा थांदोंमोन नामा? नों बोरै बे खोथाखौ बुंनो हानाय सोर पावार होयो? नों हायद्राबादाव सोर थाङा? जों थांदों, जों थांनानै प्रेक्टिकेल थांनानै मिथिदों माबायदि जायगा, माबायदि दोनहैदों नोंसाजोखौ, जोंनि फिसाफोरखौ बबे जायगायाव लखबहैनानै दोनदों डास्टबिनाव। बेनि कर्स गोजासो जिनेमनि कर्सखौ मानो बुंदिया? नोंदि जिनेम जिनेम होनबाय थादों, जिनेमनि फैसा लादों, गोबां गारजेनाव नों जिनेमनि खरसा लादों। बिनि थाखाय साफ्रोमबो सांग्रां बर' फिसाफ्रा, बर' बिमा बिफाफ्रा सांग्रां जादों, जाहाथे बेबादि नार्सिं सेन्टार खुलिलाबायनाय जायगायाव जाहाथे एडमिसन खालामा। आरो बेखौ जोंनि संगठनफ्रा बिनि अरिजिन बुस्थुबो नंगौना नङा बेखौ नायबिजिरनांगौ होननानै जोङो गारजेन थरफनिफ्राय खावलायनाय थाबाय। खुलुमबाय। गिबि गिबियावनो नै थांनाय समबारनिफ्राय जों बे खयथा दिनाव ससियेल मिडियायाव गोबांथार भाइरेल जानाय नुनो मोन्दों, बे खोथाया सैथो। बाथ्रा जाबाय काजलगाव जोंनि नैबे पेट्रल पाम्पनि सेराव मोनसे नार्सिं सेन्टार खुलिदों, इसिं नार्सिं सेन्टार। बेयाव खुलिदों अफिस मोनसे। बे अफिसा बोसोरसे जाबाय होननानै जों मिथिदों। आरो बे अफिसखौ खुलिनायखौ जोङो बोरै मिथिदों होनोब्ला ससियेल मिडियायाव जोङो गोसारनायखौ नुनो मोन्दों। ससियेल मिडियायाव नाम्बार होखानायखाय जाय मानसिया बे इनस्टिटिउटनि हेड अफ डिपार्टमेन्टनि मानसि, बिनि कन्टेक्ट नाम्बारखौ लानानै जोङो कन्टेक्ट खालामदों। कन्टेक्ट खालामनायनि उनावहाय बाय फननि गेजेरजों गोबां खोथा रायलायनो हायैलाय जों फैनानै मोजां गाज्रि रायलायफैदों। बिथाङा सब खोथाखौनो बुंजोबदों, खोथायाथ' सैथोजोब। दा गोरिब गुन्द्राफोरनि थाखाय मोनसे सुबिदा होदों। आङो बेखौ बुंखादोंमोन जे आङो नैबे जोंनि बङाइगाव हासपातालाव जिनेम कर्सनि दरमाहाफ्रा बेसेबां थाङो, खरसाफ्रा बेसेबां थाङो, बेफोरखौ आङो मिथिजोबखागौ। दा हायैलाय आङो बेखौ थाबथानानै थादों। बिनि उनाव बे सुबिदाखौ मोननायलाय गावजों रायलायफैदों, जोंनाव बेबायदि बेबायदि सुबिदा दं गोरिब गुन्द्राफोरनि थाखाय, नोंसोरो न'निफ्राय थाखा गरसेबो होनाङा। बेवहाय बेसिक ट्रेनिं होनाय जायो, एक माससो ट्रेनिं होनाय जागोन। बिनि उनाव हायद्राबादाव लांगोन आरो हायद्राबादाव लांनानै नोंसोरखौ डाइरेक्ट जब, कचिं प्लास जब, बेजोंनो नोंसोर फरायनो हागोन। नोंसोरनो मासाव 20,000 दरमाहा होनाय जागोन। बे दरमाहानि गेजेराव नोंसोरनि बे दरमाहानिफ्रायनो हस्टेल फिस, जानाय लोंनाय एभ्रिथिं खरसाफोरखौ दाननाय जागोन। ओमफ्राय बे नोंसोरनि दरमाहानिफ्राय कमप्लिट खरसाफोरखौ दानजोबनानै नोंसोरनि एकाउन्टआव 3-4 हाजारसो बासायबावगोन। बेबायदि जोंनो सुबिदा होनायलाय जोङो फोथायबाय, फोथायनानै जों एडमिसनबो लाबाय। एडमिसन लानानै ट्रेनिंबो लानाय जाबाय, कचिं लानाय जाबाय। नाथाय बे कचिं लानायाव गोबां गारजेनफोरखौ आङो लोगो हमनो, सानफ्रामबो आं फिसाखौ दोनबोबाय थायोमोन, रावखौबो लोगो मोननाय जाया, सोंनोबो नङा, हारसिंखाय उसुबिदा मोनो। नाथाय सासेबो डक्टर लाइननि मानसि मोनाखै, नुफैफेराखै, गावनो फोरोंबाय थायो, गावनो फोरोंबाय थायो। जाय हक बेफोर गासैबो थांजोब्बाय। 1.5 माससो कचिं लानानै बे बिथाङा ट्रेनिं जोब्बाय। बिनि सिगां हायद्राबादनिफ्राय सासे मानसि फाथायहरबाय। बे मानसिया डक्टर लाइननि मानसिमोन ना मानिमोन जों बेखौ सिनायदिया। गथ'फोरखौ माबा प्रेक्टिकेल लानो फैबाय। दानिया बे प्रेक्टिकेल लानायनि सिगां बे मास्टारा बुंखाबाय जे अन्थाइगोरा नार्जारिया बुंबाय, गथ'फोरनो लिरना होखाबाय, गाव नट्स खालामना होजोब्बाय, नैबे नैबे खोथाखौ बुं, नैबे नैबे खोथाखौ बुं, बेखौ बुंनो थिनजोब्बाय। थारमाने बावहाय GDA आरो जिनेम कर्स दं, मोननै कर्स दं। दानिया बे बुंनो थिनबाय गथ'फोरखौ GDA बुं, जिनेम दा बुं। ओमफ्राय नोंसिनि कर्सआ बेसेबां जाखो होनोब्ला 6 मास बुं, 6 मास बुं जाबाय। 6 मासथ' लायाखै, 1.5 मासल' लादों। दा नैबेहाय जोङो गिनाय एसे संखिनाय फैखादोंमोन आरोखि। जाय हक बेफोरखौ जोङो गारजेन मिटबो खालामनाय जायाखिसै नालाय, गारजेनफोरखौ लानानै जोङो बोरैबा मोजां जायो बेफोरखौ सानलायनोबो बेयो सम होआखै जोंखौ। दा बिनि गेजेराव ट्रेनिङा जोब्बाय, थांनानै नैबे एप्रिल मासनि 25 थारिखआव बेलासिनि 3 गथ'फोरखौ मोजाङै लांगोन, एसियाव लांगोन रिजार्भेसन खालामनानै। हिनजावसा मानसिफोरखौ मोजाङै लाङाब्ला खस्थ' मोनो होननानै गावनो बुंखानायमोन। 2500 थाखा लानायमोन। दानिया बियो मा खालामो, जोङो जेब्लानाखि गारिया फैबाय थिखोनो नागिरबाय, जेनेरेल दाब्बा हिउज मानसि। दानिया जों बाहाय एसे गावखौ बुंनाय जादोंमोन, मानो रिजार्भेसन खालामाखै, नोंथ' रिजार्भेसन खालामनो थाखाय एसियाव दानो होननानै नों फैसा लानाय जादोंमोन, दिनै मा खालामखो, गथ'फोरखौ बै एथ' खस्थ'जों नों बोरै लांनो नागिरखो, जेबो नङा जेबो नङा, दा सेटिं जालांगोन, दा ससेल' बियो होननानै बेबायदि बुंबाय आरोखि बियो। ओमफ्राय जोंबो थिखोना हरनानै गारियाबोथ' गोबाव सम थाया, खारलांजासे जोङो मोखां सोम सोम थानानैल' थाबाय, फैबायल', जेबो सावरायनाय जादिया गारजेनफोरजों। ओइदिनखालि साबेसेसो थांग्राफोरखौ जेनेबा स्टुडेन्टफोरखौ लाङामोन? 31 जन, 31 मेम्बारफोरखौ बियो लांनानै थांदों। बबे जायगायाव लाङामोन? बियो डाइरेक्ट हायद्राबाद होननानै लांबाय, खिन्थु जोङो गथ'फोरनिफ्राय खोनाबाय डाइरेक्ट दिल्लीसो लांग्रोदों बियो। दिल्ली लांनानैसो दिल्ली टु हायद्राबाद। दा मा खामानि मावफैदों? बियो लांनानै सौहैबाय, सौहैनानै बियो ओरैबायदि बुंखादोंमोन, नैबे माबायाव ट्रेनिङाव बुंखादोंमोन जे नोंसोरखौ लांनानै सारा 3 बिल्डिंनि रुमखौ ट्रेनिं होगोन 3। नोंसोर बे एफा गिदिर बिल्डिंखौ मिथिनाय नङा, बेवहाय लेबरेटरि दं, बबेहाय एक्सरे दङ, बबेहाय डक्टर थायो, बबेयाव नार्स थायो, बबेयाव बबेयाव मा रुम, बेफोरखौनो नोंसोरखौ नायहोनो थाखाय मिथिहोनो थाखाय 3 ट्रेनिं लागोन, बिनि उनावसो नोंसोरखौ कचिं प्लास जबाव सोनाय जागोन, बेखौ बुंनाय जादोंमोन। दा जेंनाया मा जादों बेखौ मा फोरमायगोन? जेंनाया जाहैबाय नार्सिं ट्रेनिं होदों, पेसेन्ट केयारनि खामानि, बेमारिफोरखौ बोरै जोथोन लानांगौ बेखौ लानो थांदोंमोन। फिसाफ्रा बाहायनो प्रमिस लाखानाय जादोंमोन, जोङो बेमारफोरखौ जोथोन लानो हागोन, फोसाबनो हागोन, बिजि थुनो हागोन, सेलाइन होनो हागोन, खिनाय हासुनायब्लाबो जों जोथोन खालामनो हागोन, बिदि बुंदोंमोन। दानिया बे जबा गैलिया, डाइरेक्ट हाउस किपिं, लेट्रिन सुनाय, न' सिबनाय, बिसिना फोसाबनाय बायदि बायदि इत्यादि लेथ्रा लेथ्रा खामानियाव थिसनहैबाय। नोंसिनिफ्राय थाखा फैसाबो लादों? जोंनिफ्राय थाखा फैसाया बेनो एडमिसनाव 30,000 लाबाय। ओमफ्राय बिभिन्न गार्जेनाव एखे नङा, सोरनावबा 6,000, सोरनावबा 10,000, सोरनावबा 37, सोरनावबा 50,000, बिभिन्न मानसिनाव बिभिन्न थाखा लादों, एकिउरेट नङा। लानाया जाहैबाय जाय बे हेड इनस्टिटिउटनि दैदेनगिरि अन्थाइगोरा नार्जारिया गावनो लानाय जादों। दा बिथांनि सायाव मा राहा लानो नागिरदों, मा राहा लाजानो? बिथांनि सायाव जोंनि बे माबाखौ होफिनाब्ला जोङो गोख्रों आयेननि राहा लागोन। जोंहा बेसेबां खरसा थांदों बेफोरखौ जोंनो नांजोबगौ, खारन जोंहा गोरिब गुन्द्रा गार्जेनफोर जेसेबांनाखि दङ साफ्रोमबो गोरिब, बे गोरिबखायनोथ' जोङो बे लकेलनि हस्पिटालाव जों खामानि मावनो फिसाफोरखौ जयेनिं खालामनो हायाखै। दा गावनो स्वयं ससियेल मिडियायाव नुजाथिनानै बेफोरबायदि सुबिदा होनायखाय जोङो फोथायनानै, आरो बर' मानसि आरो बेबो जोंनि जायगानिनो लकेलनिनो मानसि, बेखौ बिसास खालामनानै जोङो एडमिसन खालामनाय जादोंमोन। बेबायदि जाथायनि गेजेरजोंबो जाय इसिङारि हादोर नार्सिं इनस्टिटिउटनि सामलायगिरि बिथांमोना खौरां बिजोंनि गेजेरजों बुंबावदों जेबो फेक नङा, 31 जन गथ'फोर थांनायनि उनावहाय माखासेया दाबो थाबोनानै खामानि मावदों होनना बुङो। दा नोंथांमोननिया लाबोफिनजानाय जाबाय, बे बेलायाव मा फोरमायगोन? मैया जोंबो नुदों, नंगौ जे कुइसनखौ सोंदों बेखौ जोंबो मैया नायदों। दा अन्थाइगोरा नार्जारि मैया जे प्रेस मिट होदों बे टटेलि फेक, टटेलि नंखाय। बियो गावनि दायखौ बोरै बासायनो थाखाय सानैसो गार्जेनफोरखौ कचिं होनानै हजोंनि गथ'फोरखौ सानैसो गार्जेनखौ प्रेसार हरनानै बेबायदि बुंहोदों, खिन्थु टटेलि नंखाय। जाय गथ'फोर थाबोदों बे गथ'फोरनाव जोङो सोंखादोंमोन, जाहाथे फंबाय दङ जे नोंसोरो थांगोन ना थाङा? थांगौमोन आंकोलमोन, खिन्थु जोंहा फैसा थाखा गैया, थांफिननो गोसोमोन, दा जोङो थाखा दाहार लानानै फैदों, सोरबा माबा माबि फानना फैदों, जों बेखौ बोरै हैफिनगोन? दा मामि बाबायाबो थाखा थाइसेबो हरनो हायाखै, जों बोरै थांफिनबावनो? खिन्थु थांनोलाय गोसोमोन, बे खोथाखौ बिसोरो बुंदों। आरो बिनि मैयानि प्रेस मिटनि गेजेरजों अन्थाइगोरा नार्जारिनि सोलो बाहायनायबो जानो हागौ। सासे गारजेना बुंदों, गारजेन बिथां आं नोंथांखौ थांखिनानै बुङो, जाय बिथाङा जिबायदि खोथा बुंदों, नोंथाङा थांदोंमोन नामा? हायद्राबादाव नोंनि नोंसाजोखौ सोंहैदोंमोन नामा? सोंहैया हौवा नों मालायनि खोथा लानानै एफा गोसा नों बोरै बे खोथाखौ बुंनो हानाय सोर पावार होनाय नों? हायद्राबादाव सोर थाङा? जों थांदों, जों थांनानै प्रेक्टिकेल थांनानै मिथिदों माबायदि जायगा, माबायदि दोनहैदों नोंसाजोखौ। जोंनि फिसाफोरखौ बबे जायगायाव लखबहैनानै दोनदों डास्टबिनाव। आरो नोंसाजोफ्रा फैनो आफसुसमोन, नोंथांमोना गारजेनफ्रा खम बे फ्लाइटनि टिकेटनि दामफोरखौ गासैबो होफिनजोबनांगोन, बे खरसाखौ होनो हाया हिसाबै हयथ' गथ'फ्रा फावसयदों, बेबायदि खार'नाव बिथांमोना फैनो हायाखै। दा अन्थाइगोरा नार्जारिया गावनि दायखौ बारग'नो थाखाय खयजन साथ्रफोरखौ खयजन गारजेनफोरखौ लानानै बिसोरखौ ओरै बुं हयथ' सोलो बाहायदों। बेनि थाखाय मा राहा लानांगौ? बिनि थाखाय जोङो अन्थाइगोरा नार्जारिखौ जोङो बे जोङो थाबोनाय गारजेनफोरनि सायाव गथ'फोरनि सायाव जों बुंनो थांला। जा जोंनि बे 18 जननि जों लाबोदों खस्थ'नि गेजेरजों, जोंनि खरसा खरसाफोरखौ जोंनो गोख्रै होनांगौ। जोङो सम होदों 15 थारिख, बे 15 थारिखनि गेजेराव होआब्ला जों आयेननि राहा लानाय जागोन। नोंथांमोननि फिसाजोफोरा 2 नम्बर सार्टिफिकेट होदों होनना मिथिदों, जिडिएनिखौ होदों बियो बाहाय जिडिए। नंगौ, बे बाथ्राया सैथो। दा बाथ्राया जाहैबाय अन्थाइगोरा नार्जारिया नैबे दिनैनि थारिखआव जिएनएम कर्सखौ फार्स्ट टाइम होनबाय थादों। दिनै जिडिएनि कर्स गोजासो, जिएनएमनि कर्सखौ मानो बुंदिया? नोंदि जिएनएम होनबाय थादों, जिएनएमनि फैसा लादों, गोबां गारजेनाव नों जिएनएमनि खरसा लादों, नों जिएनएमनि खोथाखौ नों मानो बुंनो हायाखै? प्रेस मिटनि गेजेराव नों मानो बुंनो हायाखै? जिएनएम खरसा बहा गलांखो? ना बे ट्रेननि जाहामेलायाव गलांबाय नामा? आं सोङो अन्थाइगोरा नार्जारि, ट्रेननि जाहामेलायाव गलांबाय नामा जिएनएम खरसालाय? गलांनानै हजोंहाय माबा मोनसे जाहैबाय नामा? सोलायनानै बे माबायानोमोन नामा? हा, हाउस किपिंआमोन नामा जिएनएमा? हाउस किपिंआमोन नामा जिएनएमालाय? नों माने जिएनएमनि थाखानि माबा जिएनएमनि कर्सनि थाखाय नोङो मानो जोंनि खयजन गारजेनफोरनाव नों मानो 30,000, 50,000, 37,000 नों मानो लानाय? जिएनएम कर्स गैयाबा नों दिनै बुंनो नागिरदों गारजेनफ्रा बुजियाखै, गारजेनफ्रा बुजियाखै। नों बेसेबां बुजिनो गोरों? नों जेसेबां गारजेनफोरनि सिगाङाव बुंदों, नों दायो ससियेल मिडियायाव अनेक आलादा रोखोमै नों बुंदों, खिन्थु माखासे बाथ्राफोरखौ नों आन्दार बेखार खालामनानै गारजेनफोरखौ मोजां बाथ्राखौल' बुंनानै गाज्रि बाथ्राफोरखौ दोनखोमानानै जोंखौ फोथायहोदों। बे जों बेखौनो साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ जों खावलायदों, जाहाथे जों जि जाबाय जाबाय, आरोबाव जोंनि फिसाफ्रा बेबायदि जाया, बिनि थाखाय साफ्रोमबो सांग्रां बर' फिसाफ्रा, बर' बिमा बिफाफ्रा सांग्रां जादो, जाहाथे बेबायदि नार्सिं सेन्टार खुलिलाबायनाय जायगायाव जाहाथे एडमिसन खालामा। आरो बेखौ जोंनि संगठनफ्रा बिनि अरिजिन बुस्थुबो नंगौना नङा बेखौ नायबिजिरनांगौ होननानै जोङो गारजेन थरफनिफ्राय खावलायनाय थाबाय।